हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि एन बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय थाबावबाय नै दाहाय आङो दुब्लियाव फैबाय माइ मारा होनो नागिरदों नालाय मिसिंजों दिनै बेयाव फैबाय नै खादा होनो एकदम फुङावनो फैथारबाय आरो मारा होग्राफ्रा बेखायनो फैबाय आङो दा दुब्लियाव ओइ नै मारा होगासिनो गोजानाव बेफोर माइया दाख्लैनि बारजों सेस लेमजोबनाय ओरैजाय लेमजोबदों दाबो हाजोबाखै मानसिफ्रा बहुद हाबावनांगौ लागा दं हाजोबाखै दाबो जोंहा हरै हाखांजोब्बाय गासिखौबो नैबो जोंनिया दा इयावबो होफैगोन बे एसेल' ओमफ्राय इयाव बुरजाखाय इयाव आगोल होग्रोबाय लाखांनानै फैफिनबाय नै दा माइ बस्थाखौ लाबोथ'वाखै दासो लाबोसिगोन ट्रेक्टर लायनानै ट्रेक्टरजों लाना फैसिगोन दा माइ बस्थाखौ दसेनि उनाव नै माइखौ लाबोबाय हनै ट्रेक्टरजों ड्राइभारा बेलेग जाबाय नामा इसिना सोर अबेनि ए नेरसोनाथ' थालाना नै दा ट्रेक्टरनिफ्राय बोख्लायबाय माइखौ नै बोख्लायग्राफ्रा देन्जारखा नै बोख्लायग्राफ्रा देन्जारखाहाय बोख्लायग्राफ्रा 50 मनसो जागोन ना जाया जायोना 50 मन जायो ए बारा जागोन 100 मन ट्रेक्टरसेल'आ 100 मन जाथारा बे
डेन्जार सिमेन्ट बस्था बाग्रा बायदि नुखायोहाय मालायखौ नै इखौथ' आसोलसिनसो नुबावदों